हाबगोन ना इलेक्शना गोबाव सम दंबावो नालाय। खुलुमबाय रायजोफोर, आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनां बिग आपडेट भिडिअ होनो थांगासिनो दङ। नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान, आंनि जेके मोसाहारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुना होदो। भिडिअनि गेजेराव भिडिअखौ नायलांदो रायजोफोर। दा एक्स-एनडिएफबि एक्स-एनडिएफबिआ दा जेन'बा नै दा इएम दा बिआर फेरेंगाखौ नागारनानै खारजोबसिगोन नामा? दा बेनो मोनसे रोखा। दा एक्स-एनडिएफबि नि जे बिथांमोनहा बा बिसोरो मा खोथा बुंदों, नोंथांमोनहा दसे उनाव भिडिअखौ नायलां। भिडिअनि गेजेरजों मा बुंदों अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलां। खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन। माने जाखिनि खोथा नङा होमबा, बे सिमांफोर बादि माने जेबो गैयैयाव माने जों सिरि मोननाय बायदि मोनदों। दा गावखौनो गाव जेखिनि आसा गोदै गोदै होदोंमोन बेफोरो गासिबो नंखाय बायदि नुयो मोगथां मुलुगाव फैयोब्ला। जोंहाथ' इसेबां बुंनो खोथाया गैया, जेनेबा जों इसेबां गिदिर लिडारनि मानसि नङा, सोरजोंबा ग्रास जानाय जोंहा गैया। खिन्थु जोंनो जिखिनि आसा होदोंमोन नङा होमबा, बेयाव जोंहा जेबो गैयै हिसाबै जों बेखौनो दुखु मोननानै जेनेबा इयुनाव जोंनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा। एक्स-एनडिएफबि हिसाबै खस्थ' मोननाय हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन नङा होमबा। जायफोरा खस्थ' मोनबाय नङा होमबा, बेफोर भुगिनांनाय मानसिफ्रा दिनैसिम हालाय हाफाय जानानै दं। बेफोरखौ लानानै दुखु मोननानै आंहा रावनिबो सायाव बेबायदि होननांगौ खोथा गैया। गोजौआव मा केपासिटियाव सोलिदों बेखौबो आं नोजोर होहरा। खिन्थु जों मोनैनि खेथ्रआव आं बुंदों नङा होमबा। लिडारा मा सानदों बेखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया, मा पलिटिकेल गेलेदों जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया। मेनलि जोंहा माने जोंनि जिखिनि मोन्थायफोर बेफोरखौ मोनैयावसो जों दिनै बिपिएफआव जगदान जाफैदों। एक्स-एनडिएफबि हिसाबै जोङो दंमोन 30 जननि एबाबाव दंमोन। माने गोनो गोथो जादों दिनैनि गेजेराव, माने हथात खरि लानायाव बेयाव कमफ्रम जाजोबैयाव माखासे मानसिया सफैस्लाबासै। सिगां समाव बबे पार्टिजों सापर्ट होदों? आं UPPLजों दङमोन। UPPLनि जानानै खामानि मावदों। फेरेंगाजों ट्राम्सआव दंमोन आं। जाबाय दे। दासिमबो होनो हाया मोनथ'वाखै नामा नोंथांमोना जिथु मोननांगौ रिहेबिलिटेसननि बा बायदि बायदि खाबुफोरखौ? एक्स-एनडिएफबिफोरनि जेंनाफोर खायफाया मोनबाय, बेखौ मोनाखैखौ बुंजोबा जों। खायफाया मोनबाय, खिन्थु जेखिनि मोननांगौ बेफोरो मोनजोबाखै। खावसेयानो दंखौ जों बुंनो हायो, खावसेनि बारायानो दं। जेन जों नोजोर होनानै नायोबा खावसेनि बारायानो दं। जायफोरा मोनाखै बेफोरो गावसोर बुजिनानै दं। हाबगोन, अनेक हाबगोन। दा इलेक्शना गोबाव सम दंबावो नालाय। इलेक्शना जेब्ला फैगोन अब्ला हाबगोन, बेयो सियर। फैगोन जे बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव जोङो हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनो थाखाय दा एक्स-एनडिएफबिआबो गोख्रों मावलांगोन नामा? दा बे मोनसे रोखा। रायजोफोर, दा मोनसे साननांगौ जानानै फैदों। दा बिथांमोनहा फोरमायदों माखासे बिसिनि रिहेबिलिटेसननि खोथा। दा 16 बोसोराव जेबो मावाखै होननानै जे बुंबाय थादोंमोन, आरो हाग्रामा महिलारिखौ 17 इयार्स बोसोराव जाख्ल'नायनि खोथा बुंबाय थादोंमोन। जायाबा रावबो खामानिखौ मावा, बे मोनसे खोथा। जानानैसो उदै बुंबासो, देहाया गोख्रों जाबासो खामानिखौ मावनो हायो। दा बियो मोनसे। दा नै दा जायै होनबाय थानाया नै दा 5 बोसोर अलरेडि कमप्लिटेड। दा 5 इयार्स कमप्लिटेडआव दा जेसेबांनाखि जे आउट अफ एनडिएफबि नङैफोरखौ दोननानै एक्सट्रा जोंनि बिटिसिआव खस्थ' मोननाय एक्स-एनडिएफबि जे बिसोरनो साबेसे साख्रि होखो, आरो एक्स-एनडिएफबिखौ खारन गोदाव सोराव सेरखाय बेरखायनि दा जानानै दङ। बे मोनसे प्लानिं। दा अब्ला फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव जेना अस्त्र लाग्रायासो अस्त्र लाग्राखौ मोनथियो होननाय बायदि जेन सुक्तिखारि, जेन बिटिसि सुक्तिखारियाव जेन हाग्रामा महिलारिया जेसेबांनाखि केस दंमोन आरो जेसेबांनाखि जेंनाफोर दंमोन केसफोरखौ फोजोबजोबनानै बे बिएलटि सुक्तियाव माखासे मोजां रोंनायफ्रा साख्रि होदों। दा बेखौनो जेनो अस्त्र लाग्रायासो अस्त्रखौ मोनथियो होननाय बायदि दा माखासे जोंनि बिटिसिआव दा UPPL सरकारखौ फेरेंगाखौ नागारनानै दा UPPL
खौ नागारनानै दा BPF आव हाबजोबनायनि गासैबो प्लानिं खालामजोबगासिनो नामा दा मोनसे बेयो रोखा जादों आरोखि दा नोंथांमोना दा बे भिडिअनि गेजेराव माबायदि मोनदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै जुदि इन्ट्रेस्टेड मोनब्ला कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो एसेयावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों।